दिपेन बर'नि बुंनाय बाथ्राया मालाबाबो सैथो नङा बाथ्राया रायजोफोर खोनासं एबाराव ओरैबायदि बिपद जाबाय हिमन्त बिश्व शर्माया आफार आसामाव उजनि अखमत गौरव गगৈ आरो बादेत बेलेग खथाय नाय 10टानिफ्राय 15टा गौरव गगैया आफार आसामाव हारसिङैनो एमएलए लाबोगोन फारसेथिं लवार आसामाव नामनि अखमत जोंनि एकेबारे जायान किलार रकिबुल हुसेना 10टानिफ्राय 11टा 12टा एमएलए खौ देरहाहोगोन जेबो फर्मुला गैया हिमन्त बिश्व शर्माया बेखायनो बिथाङा बिटिआर नि बे 15टा एमएलए खौ टारगेट खालामदों आरो मा बिपिएफ आरो इउपिपिएल खौ ज' होनफ्लानानै बिथांमोनखौहाय फिर खनसेबाव गोदोना सेरनानै हाजि दग्लानि सिगुननि जानाय आदारखौ सेख'नाय बायदि जानायनि फर्मुलासो बावहाय जेबो सैथोथा आरो इमोसन बिबेक जानांगौनि बाथ्रा गैया खनसेबाव हिमन्त बिश्व शर्माया बिपिएफ आरो इउपिपिएल खौ थगायनोसो नागिरदों बिबारा बेनोथ' बुद्धिया बेना आखला बेबायदिनो हिमन्तआ एखे मालाय हालौनायाव एखे सैमानि आगान अमा हालौनायाव सैमानि आगान बेनि अनगायै जेबो नङा रायजोफोर साबधान बे बिजेपिया सारा भारतखौ धंस खालामबाय नै रायजोफोर माबा स्मार्ट मिटार आंना मासाव मा जायोमोन आवगायनि मिटारावहाय 400निफ्राय 800 एबार 4,500 फैदों मैया दाखालि मोनसे निउसाव नायदों बिहाराव सासे एखे दरिद्र बिपिएल फेमिलिनि व्यक्ति 31 लाखनो बे स्मार्ट मिटार जाखारदों बे बिजेपिया गोदोनि जमिनदार शासनखौ लाबोफिननो नागिरदों लैंडलर्ड शासनखौ बिथांमोना लाबोफिननो नागिरदों बेखायनो द कमन पिपल मास्ट बी अवेयर दिस इज द डिजाइन ऑफ मिस्टर हिमन्त बिश्व शर्मा दैट ही वांट टू रूल अस जोंनि फाफ्लियाव गाखोनानै जोंनि फाफ्लियाव होनानै सोरखौबा गावनोसो टारगेट लादों हाग्रामानि फाफ्लियाव होनानै बियो प्रमद बर'खौ थेव गावगोन प्रमदनि फाफ्लियाव होनानै बे हाग्रामाखौ थेव गावगोन आरो हिमन्तआ दफदफनि खालामनानै बाहाय रायजो शासन खालामनोसो नागिरदों नाथाय कंग्रेसआ मालाबाबो बिदि नङा कंग्रेसआ गासैबो जनगोष्ठीखौ मदद होग्रा कंग्रेसनि आमोलाव हेतेश्वर शइकियानि आमोलाव जोङो बिएसि जोनोम होदों तरुण गगैनि आमोलाव तरुण गगैया होनदों बिथाङा बिटिसि खौ जोनोम होदों दिनै बिजेपिनि आमोलाव बिटिआर जोनोम होनाया मा जाखो बेयो मोनसे खान्थाल फिथाइ देदगा फुंगा खान्थाल फिथाइ नाथाय खान्थालनि उदैखौ जेब्ला हाफ्रयो रेवा गरसेबो गैया बे जाहैबाय बिटिआर रेकर्ड बुंनांगौबा बेबायदिनो बुंलायलाङो रुपस्रिनि नाम सोलायनाया बियो प्रमदनि आइडिया नङा रूपश्रीनि नाम सोलायनाया दिपेननि आइडिया नङा बे रूपश्रीनि प्रथम नाम सोलायनायनि आइडियाखौ गर्जन मुसाहारिया जेब्ला पिपल जयेन्ट एक्शन कमिटिनि चिफ कनभेनरमोन नैबे रूपश्रीयाव बानायबाय थानाय समावहाय एक्शन कमिटिनि 10 जन 12 जन मानसिखौ लानानै आं फैदों जे रूपश्रीया मोनसे जारिमिनारि बेखायनो बे नामखौ जोङो एसे सोलाय सोल' खालामनि रूपश्रीया रूपश्रीनि थाबाय थागोन नामखौ जोङो गाबज्रिगोन आङो आंनि माबायावबो फेसबुकाव हगारना होदों जे जोङो 1 नाम्बार चइस 2 नाम्बार चइस 1 नाम्बार चइसआ जाहैबाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म रूपश्री एयारपोर्ट आरो 2 नाम्बार चइसआ जाहैबाय जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म रूपश्री एयारपोर्ट कारण जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि नामाव गोबां जेबायदि अनुष्ठानफोर गैया आं बेखायनो बेखौ बोलो होदोंमोन दा बेखायनो बेयो प्रमदनि आइडिया मालाबाबो नङा जाय हक बिथाङा जे रूपश्रीनि खोथाखौ बुंदों बिनि सिगां बिथाङा बै एनडिबिफोरनि जेलाव जोबजानायनि खोथाखौसो बुंनांगौमोन कारण बिथाङाबो आन्दोलनकारि बे रूपश्रीनि खोथा बुंनायनि सिगां बिथाङा मा बुंनांगौमोन जे बिथांनि बै बिटिआर रेकर्डनि दफाफोरा मानो इमप्लिमेन्ट जायाखै गामिया मानो दाबोनो हाबाखै नैबे खोथाखौसो बुंनांगौमोन दा बिथाङा बेफोर खोथाखौ बुङामायानो मालाय आसमल मावखोन्दा आद्रा खामानिखौसो हिन्दी जे इंलिस जाया मबाइलाव नायला बोदलाबायनानै बुंबाय बेफोरनो जाहैबाय बेसेबां लासिं सिं गोबां बुङोब्ला बेनो दा गावजों गाव बुसिलायनायसो जायो खिन्थु आङो सानदोंमोन जयन्त बिथाङा एखे स्रा बे बाथ्राफोरखौ बुंनांगौमोन खारन जोङो आन्दोलनकारि बिथांनि सायाव गोबां आसा दंमोन आसा खालामनानै बर' रायजो राजाफ्रा बिथांनो भट होनानै देरहाहोदों नाथाय बर'नि जानानै बिथाङा फंसेबो बाथ्राखौनो माथो बुंदिया खोब दुखुनांथाव आरो लाजिनांथाव जोंहा क'क्राझाराव मोनबासिम देरहानायनि जायगाफोर दङ दा बिनि थाखायनो जोङो बेखौ असिला लानानै नैबे एसटि सेलखौ 4 बोलो गोरा खालामनो नागिरदों आरो मा जोङो क'क्राझाराव मोनबासो देरहागोन बिनि उनावहाय चिराङाव 2 3सो देरहागोन उदालगुरियाव बिदिनो 2 3सो देरहागोन बाक्सायाव बिदिनो 2सो देरहागोन जोङो राजा जायाब्लाबो राजा बानायग्राखौ जानो हाथारगोन होननानै जों आसा खालामदों आरो